एकदमबारे गावसि बेरना इसोरो मासेबो गावख्लायनायाखै आंथ' लबरा देनजार दामिनि खिन्थु गैला जाबाय दा ও মাই গড সহায় লৈ আমি মানুহ তিনিজন যিকেইজন মানুহ ভিডিঅ'ত তেওঁলোকে দেখা পোৱা গৈছিলে সেইকেইজন তিনিজন মানুহ আমি ইতিমধ্যে এৰেষ্ট কৰিছোঁ। हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैफिनलायबाय मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर आंनि मेगनखौ बोरैबा बुलाव नुलायलायदों दिनै बिराद उन्दुबाय आङो दा उन्दुनानै सिखारनानै आङो दुगैस्रां लोबस्रां फ्रेस जाबाय एसे थान्दा मोनलायलायबाय दहाय बिराद गरम जादोंमोन सान्दुंआबो गोसाथारमोन नालाय बेनिखायनो बोरैबा उन्दुनो ओंखारलांनानै उन्दुलांबाय आङो जिखियानो जाया मानो दिनै आङो नोंथांमोननि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांबाय थानोसै जायफोर इन्ट्रेस्टेड नायफालांबाय थादो ओंखाम जाग्रोना लानोसै लोगोफोर ओंखाम दिनै जोंहानिया ओंख्रिया मामोनथाय माबा दावदै आलु जिका बेजोंनो जानोसै दम संदोंमोन ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै जोंहानि ओंख्रि संनायखौ आङो माबायदि संदों नायलांबानो जाबाय दे एसे बोथोराबो थान्दा जाबाय नालाय समाबो जाखाबाय ओमफ्राय जों एसे रंनियाव थांनो नागिरदों जों आं आब' थांनो नागिरदों रंनियाव ओमफ्राय आंनि खामानिया बेनो आरोना लोगोफोर नै नायदो हाग्राया रज'नानै जाबोर जाजोब्बाय आरो ओमफ्राय बेखौनो एसे साफा खालामनो थांनि आरोना बेनो आंनि खामानिया बेनो आरो थांनायावनो खेबसेयावनो थांखानोसै ज'नो थांनानै खेबसेयावनो फैखानोसै होननानै थांफाखानाय जाबाय लोगोफोर दा आं खारग्रोना लानोसै दे गाइसमोन दाख्लैनो मोनखानाय नामा नों नोंथांमोना निउसाव नुबाय थादोंना आङो दासो नुखादों आरोना निउसाव मा होनो साथाम इउटुबारा पुलिसजों हमजादों जे हाग्रानि दाउसिन दाउलाफोरखौ गावथारनानै बिथांमोना गावसोरनि चेनेलाव हगारनाय जादोंमोन दा बिथांमोनखौ सिमेन्टसापुरिनि सुरा हमदों होनना मिथिनो मोन्दों थ' नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों एसे नायलांबानो जाबाय बिथांमोना दाउसिन दाउलाफोरखौ माबायदि हमनानै बुथारदोंमोन थ' बेनि थाखायनो दा बिथांमोना बिराद माने गिदिर जाथायाव गोलैनानै थाबाय बिदिनो जोङो मालाबा समाव गावनो गोरोन्थि खालामफ्लांनानै लायो गावनो सानस'ना मोनफ्लाङा थ' बेखायनो एसे माने भिडिअ बानायबाबो मोजाङै केयार लानानै माने एसे बानायबा मोजां जायो आरोना थ' दा बिराद माने बिथांमोनखौ हमनानै दोनदों होननानै मिथिनो मोनबाय थ' नोंथांमोना एसे नायदो बिथांमोननि भिडिअफोरखौ बोरै हमनानै बोरै माबानायमोन थ' एसे भिडिअ क्लिप्स होनोसै आङो नोंथांमोना नायलांदो दे ओंखारलायबायानो आरोना दिनै माबा दिनै दाउ बिदै नागिरनाय नै बिया ও মাই गॉड दावदै वाव ओहै मल दाउखौलाय मा नांगौ दा नै लामाया नै दंबावो खोमा गाइस नै मासे होख्लाय जाबाय इयाव थल'दोंमोन नै इयाव फख्रिमोन आरोना जाबाय साला खर' माथायावनो नै बियाय मासे मोनबाय साला था नायो गना दंमोन बुस्थुआ गावथार जाबाय आसलानि बाब्रावगासिनोसै फैसा नोनो सतसो हायो नैलै हानहरदो बस बेसेलै 1 2 3 4 5 6 7 8 9 10टा बरिया लाखाय नखायनि बाहाया खननि र' बिसनो 6टा नैयाव बेसागथाय सानथ'ला र' होमबाबो ও माय गॉड एकदमबारे गावसि बेरना इसोरो मासेबो गावख्लायनायाखै आंथ' लबरा देनजार दामिनि खिन्थु गैला जाबाय दा ও माय गॉड
साबधान जा जोंनि बर' हारिनि साथाम इउटुबारा हाग्रानि जिब जुनार बुथारनायनि थाखाय जोबथेसालियाव थांनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया सिमेन्ट सापरि हस्तिनापुर गामिनि मुनिन्द्र मोसाहारि, लंका गामिनि महेश्वर स्वर्गयारि आरो शिबराम स्वर्गयारि साथामबो लोगो नांनानै हाग्रानि जिब जुनारफोरखौ सिखार खालामनानै ससियेल मिडिया एबा इउटुबाव एगारनायनि थाखाय सिमेन्ट सापरि पुलिसा बिथां साथामखौबो एरेस्ट खालामनायखौ नुनो मोनदों। बिथांमोननि सायाव आं बेखौनो बुंनो सानो हाग्रानि दाउमा दाउसाफोरखौ बेबायदि अयनायै बुथारनानै ससियेल मिडियायाव एगारना लायोब्लाथ' बेबायदि गिदिर जाथाया जाखागोन। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव सोरनि मा भिडिअआ भाइरेल जागोन बेखौ बुंनो हाया। आरो लोगोसेनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर इउटुबार दंबावो जाय बिथांमोना हाग्रानि जिउ गोनां बुस्थुफोरखौ बुथारनानै ससियेल मिडियाफोराव एगारबाय थानायखौ नुनो मोनो। बेनिखायनो बिथांमोनाबो बे भिडिअखौ नुयोब्ला दिनैनिफ्राय साबधान जाखादो। साबधान जायाब्ला बिथांमोनाबो माब्लाबा गिदिर खैफोदाव गोलैनो हागौ। लोगोसेनो बिसोर दाउमा दाउसाफोरखौ बुथारनानै माबायदि भिडिअ बानायनानै इउटुबाव एगारोबो नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो।